बे सुक्तिया NDFB नि सुक्तिमोन ना प्रमोद बर'निल' सुक्तिमोन दिनै 14 आरो 13 15 बेयाव जोंनि गुदि हिसाबै बे समस्तिया UPPL जेननाया खाथां गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय बेजों लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ आरो लोगोसे मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक शेयार आरो कमेन्ट खालामदो आरो लोगोसे चेनेलखौ जुदि अनसायदोंब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै लादो। BTR एग्रिमेन्टआ प्रमोद बर' हारसिंनि ना NDFB फोरजों जानाय एग्रिमेन्ट आरो बेजों लोगोसेनो जाहैबाय 13, 14 आरो 15 बे मोनथाम समस्तियाव 2025 मायथाइनि BTC इलेक्शनाव UPPLआ 0 जागोन जाय समावनाखि UPPLनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना सासेबो UPPLनि दैदेनगिरि आरो सासेबो UPPLनि मददगिरि एबा हेफाजाबगिरिफ्रा BPF हानजायाव जयेन जायाखै हाबहैयाखै BPF हानजाया थगायदोंसो बायदिसिना खोथा बांसावदोंसो बेफोरबायदि खोथा ओंखारबाय थादों नाथाय नै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय UPPLनि गोख्रों मावथि बारग' NDFB कमल नार्जारी बिथाङा UPPL हानजाखौ नागारनानै BPF दोलोआव जयेन जाबाय आरो बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बिथांजों लोगोसे आरोबाव गोबां UPPLनि हानजानि दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजाफ्रा आरोबाव BPF हानजायाव फैबावगोन दा बिथाङा बेबायदिनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों ओरैबायदि सिन्था धारना खालामदों जे आसलते बियो बे सुक्तिया NDFB नि सुक्तिमोन ना प्रमोद बर'निल' सुक्तिमोन आं नैबेखौ रिसार्च खालामबाय थादों दिनै आङो दुखु फोरमायदों जिहेतु जोंनि NDFB आफादा 1986 3 अक्ट'निफ्राय दिनै हाथियार लानानै दिनै संग्राम खालामदों 34 बोसोर नाथाय दिनै NDFB नि दैदेनगिरिजों लोगोसे आरो केडार्सजों लोगोसे दिनैहाय जेलनिफ्रायनो दासिमबो उदां अख्राङाव फैनो हायाखै आंनि सिन्था धारनायाव दिनै बे सुक्तिया जानो हागौ NDFB नि सुक्ति नङा NDFB नि सुक्ति मोनब्ला दिनै जोंनि जिहेतु जेलाव थानाय आरो केस फाइनान्स नन फाइनान्स दिनै बेफोरो गासैबो सल्भ जाजोबनांसिगौमोन एबा जोबनानै फैनांसिगौमोन दा बेनिखायनो आङो माखासे दान्दिसे सम UPPLआव खामानि मावदोंब्लाबो आङो दिनै साबजानाय मोनाखै आरो आङो बेनिखायनो BPF दलावनो आङो दर दाय फैगौ जिहेतु लकसभा इलेक्शन बे इलेक्शननि जानानै आरो नेक्स्ट 25आव जानो गोनां जोङो दर दाय खामानिखौ मावलांगोन आरो मावनो थाखाय आङो BPF दलनिनो जानानै गोख्रों आरो आंजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोर दङ बे बिथांमोनखौ आङो लाबोनानै आरो मावनो थाखाय साखाफाराखौ खालामगोन आरो आं दिनैनिफ्रायनो BPF नि जानानै खामानि मावनो थाखाय आङो साखाफारा एबा जानजि खाफ्रानाय जाबाय बिथांनि सायाव मावगोन दिनै माखासे जिहेतु गावबागाव डिपार्टमेन्ट हिसाबै दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि जिहेतु EM दिनै रन्जित सारा जानो हागौ गावनि मथेब्ला गोबां माने BTR ओनसोलाव फरेस्ट एरियायाव गोबां खामानिखौ मावबाय एबा डेभेलप खालामबाय साननो हागौ नाथाय जोंनि नुनायाव आंनि नुनायाव फरेस्ट ओनसोलाव सिगां समाव BPF नि आमोलाव एबा BPF सासन खालामनाय समाव दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टखौ फरेस्ट एरियायाव फरेस्ट डिपार्टमेन्टनि जिहेतु EM खाम्फा बरगयारी सारा जेरैबादि मावदोंमोन लामाखौ जेरैबादि ग्रेभेल होनांगौ होदोंमोन जेरैबादि ब्लेक टप होनांगौ होदों जेरैबादि कालभार बानायनांगौ होदों
जेरैबादि ब्रिज बानायनांगौ बानायदोंमोन नाथाय दानि जिहेतु फरेस्ट डिपार्टमेन्टनि एम रनजित सारा दिनै 15 लाख 10 लाख सेन्ट ग्रेभेलनि मुङै हरदों नाथाय बेफोरो लामाया ओरैनो टेम्परवारि हाब्रुखौल' खोमानानै दोननाय बादि जों नुनो मोन्दों नाथाय बेयो डिपार्टमेन्टलि बाहाय स्पष्ट भाबै मावनाय बादिखौ जों नुनो मोनाखै दुवाराव इयान बिथाङा माबायदि अबस्थायाव दं दा नोंथाङा दि UPPL थानानै मिथिबाय निस्सय आङो मिथिगौ दिनै लासैनो 14 चिरां हिसाबै आं बुंनो थांगोन लासैनो दिनै जोंनि रायजो राजाफ्रा गुगानायनि लामायाव आरो नेक्स्ट प्रसेसनि जिहेतु BTC इलेक्सन नैबाहाय हयथ' जिर'बो जानो हागौ दिनै 14 आरो 13 15 बेयाव जोंनि गुदि हिसाबै बे समस्तिया UPPLआ जेननाया खाथां MP इलेक्सनाव बिसायख'थियाव सोर देरहागोन होनना सानो आंनि रिसार्च खालामनाय मथे दा जोङो क'क्राझार लक सभा समस्तियाव जायखौखि होआ BPबा बे केन्डिडेटआ देरहासार जानाया रोखा आं बेखौ नुहुरदों दा UPPL हानजाया रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो हायाखै नामा आंनि नुनायावथ' हायाखै हानायमोनब्ला दिनै लोब लोब BPFनि जि जयनिं प्रग्राम बे प्रग्रामाव रायजो राजाया फैनाय नङामोन आरो गोगोमैनो जों दा नुबाय थानो मोनदों जे BPFनि गोरलै गोरलाम फिसा फिसौ प्रग्रामब्लाबो दिनै गोबांथार रायजो राजाया जयनिं जाफैनायखौ जों नुनो मोनगासिनो दं बेनिखायनो आसा थिनो हायो जे BPFआ फैगौ इलेक्सनफ्राव माने थारैनो साननो गोनां बाथ्रा आथिखालाव UPPL आरो BJP खौसेयै लोगो नांनानै बिथांमोना सरकार सालायगासिनो दं थेवब्लाबो सरकाराव थानाय माखासे दैदेनगिरि आरो रायजो राजाफ्रा मानि थाखाय BPF हान्जाखौ मोजां मोननानै BPF हान्जायाव फैखो मानो सरकारखौ नागारना फैखो निस्सय खारन दं बिथांमोना निस्सय सरकार सालायनायाव रायजो राजाखौ गोजोन होनो हायाखै बिदिब्ला जोङो हमनो हायो जे बिथांमोना थारैनो BTRखौ बा BTCखौ सालायनायाव फेलार जाबाय बिथांमोनहा खुगायावल' गोदै गोदै बुंदों नाथाय BTRनि बा BTCनि जौगानायखौ बिथांमोनहा मोजाङै मावनो हायाखै आरो निस्सय बिथांमोना बे हाबा मावनो हायैनि थाखायनो दिनैहाय सरकाराव थानानैब्लाबो गोबां रायजो राजा आरो गोबां दैदेनगिरिफोरा UPPL हान्जानि सायाव बोराबनाय फैदों दा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोन्थों थेंक इउ जय बर' हारिनि